Good morning लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैदों नोंथांमोना मिथिबाय बा मिथियाखै जोंनि नैबे आइफवालि ब्रिज दि जाब्रां ब्रिजआवहाय मासे मैदेर फिसा फैनानै दंफैयो दा बबे जायगानिफ्राय फैदों बेखौ मिथिया जायखिजाया माने दैया एसे देरनायनि जाहोनाव माने दैजों गोजावबोदों बिनिफ्राय दैयाव थाबथानानै दङ दा बेखौहाय गोबां रायजो राजाफ्रा नायदों बिनिफ्राय बेखौ बोखांनानैहाय डिपार्टमेन्ट लांगोननि लाहार फाहार खालामदों स' आंबो बेयाव थांनो थाखाय ओरैबायदि गोसो जादों नायनो लुबैदों थारमाने मैदेरखौ नुयोबाबो दांलायनो बिलायनो मोनैखाय ओरैबायदि गोसो जादों थारमाने थांनानै ओरै बिलायनो लुबैदों माने थांगोन थांनानै आं नोंथांमोन हागौमानि आं शेयार खालामगोन देखायगोन स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदो अब्ला नोंथांमोना नैबे दि जाब्रां ब्रिजआव थाबोनाय मैदेर फिसा आं बेखौ नोंथांमोना देखायनो रेडिसो सब बिदिब्ला आवगायदिनि आङो रेडि जाबाय साबि अन खालामबाय बिदिब्ला थांनोसै आरोना स' लोगोफोर आं बिदिनो थांगासिनो दङ माय गड होंगो दोंगो मानसि बाप माबा खाजा राननाय बायदि माबा जानायफोरबायदि बयबो माने नायनो एक्साइटेड आरोना मैदेर फिसाखौ बा औ नै सिबाय आनिथानि बा आयै अना खाना सोर मैदेर फिसामोन मैसोरनि फिसामोन आरि माबामोनलै बेलाय थना आनिथानि दैयावहाय दैयाबो जि गेन्दा फैदों हनैबो सानस्रिगासिनो दङ लामा नागिरगासिनो दङ बोरै गोजावबो फाइनालि बोखांनो हाबाय गोबां रायजो राजाफोर बेजों लोगोसे डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा फैनानै बोखांबाय गोबां रायजोफ्रा मदद खालामबाय हेफाजाब खालामबाय बोखांनो हाबाय नङाब्लाथ' बियो थैनो हागौमोन अखा हाबाय थानाय आरो दै गिदिरजों बियो जुदि मानसिया नुसनाबा बियो थैनो हागौमोन दा बोखांनो हाबाय दा बोखांनो हानानै दैखौ डिपार्टमेन्टआव लानानै थांबायथ' सानदोंमोन जुदि मोनोब्लाथ' फुसिजानो नामा साननाय दंमोन नाथाय फुसिनो बहा मोनो दा लानानै थांबाय जायखिजाया माने दायो लांबाय आरोना दा बबेनिफ्राय फैदों बुंनो हाया डाइरेक्टलि माने दै देरबाय अखा हाबाय दा माने दैखौ बारस'दोंमोन जानांगौ बे बारस'नायावहायनो बोरैबा गोजावफ्लांदों जानांगौ आरोना हयथ' बिमाफ्राबो बासायनो हायाखै जानांगौ खोमा जायखिजाया माने मैदेरा फिसाल'मोन नोंथांमोना भिडिअ नुखाबाय बेनिखायनो लोगोफोर जायखिजाया माने मा बुंबावनाय ना जिब जुनारफ्राबो जायगा गैला गोबां मा होनो ओरै मानसिफ्रा एवस्रांनानै थाबाय फारसेजों मानसिया थाबाय फारसेजों जिब जुनारफ्रा आलिनि थानि जालाबायबाय दा बिदिनो हालामफ्राव फैलाबायसै गामिफ्राव फैलाबायसै बिदिनो बारस'नायाव बोरैबा गोजावबोदोंमोन खोमा अन्थाइफ्राव गालांनानै गोग्लैदोंमोन खोमा जानांगौ ना लोगोफोर जायखिजाया बोखांनो हानानै डिपार्टमेन्टआव लांबाय दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो आंनि फंबाय बिदा बिबौ सानोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो फेसबुकाव नायोब्ला फल' खालामनानै लादो बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै आङो गिदिर मिजिं खालामनानै थाबाय बाय